हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा BTC जबनि सायाव बिग आपडेट गुवारै सावरायगोन बेनो जाबाय एडमिट फरेस्ट गार्ड एग्जामनि सायाव टेट क्वालिफाइ जानाय साख्रि माब्ला मोनगोन आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 नर्मेल माब्ला मोनगोन दा जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय लेटेस्ट आपडेट मोनबाय थानो हागोन प्लास सेकेन्ड चेनेल जोहोलाव पिकिआव नोंथांमोना जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो थ' नोंथांमोननि लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव स्क्रिनाव नोंथांमोना लग' नुगासिनो दङ दा बेयावबो नोंथांमोना गुबुन एडिशनेल साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांगोन डाइरेक्ट अफिशियेल साइटआव BTC नियाव आरो बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं साख्रि फरेस्ट गार्डनि एग्जामनि सायाव एडमिट आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि प्लास नोंथांमोननि माखासे आपकामिं जबनि सायाव दा जोङो अफिशियेल साइटआव फैखाबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनो दा बेयावनो जेब्ला BTC साख्रि फैगोन गासैबो डिटेल्सखौ सर्सखौ नोंथांमोना बेयावनो मोननो हागोन आरो एडमिट नोंथांमोना बेनिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन दा एडमिट होनाय लोगो जोंहा ग्रेड 3 जे डाबल बेनिफ्राय स्टेनो बेनि साख्रिया जाबाय साख्रि मोनबाय बाट ग्रेड 4 बिथांमोननि सेक्रेटारिनि आन्दाराव ओंखारनाय ग्रेड 4 एडमिटआ मोनबाय ना मोनाखै होननानै गोबां कमेन्ट्स खालामो जे आदा बेनि सायाव भिडिअ लाबो होननानै दा नोंथांमोना मोनथिबाय जे ग्रेड 4 नि एडमिटआ दासिमबो मोनथ'वाखै अके स' दासिमबो होथ'वाखै आरो बिथांमोना एग्जामखौ माब्ला लागोन डेट फैथ'वाखै नाथाय आसा खालामनो हायो 15 आगस्टनि सिगां बिथांमोना अरेल टेस्ट लानायनि चान्सआ दङ मानोना पस्टआ 10 ल'खा आरो बिनि सिलेक्सन प्रसेसआ अनलि अरेल टेस्ट दङ बेयाव जेबो एग्जाम गैया स' बेनिफ्राय जोंहा फरेस्ट अके दा जोंहा फरेस्टआव BTC आव साख्रि ओंखारदोंमोन पस्टआ 414 भेकेन्सिस दङमोन अके दा बिनि पस्टआ मोननै रोखोमनि दङ केटेगरिया बेनो जाबाय फरेस्ट गार्ड स' बे फरेस्ट गार्डआव HS पास लेभेलनि बियो साख्रि अके आसामानो जा एबा स्टेटआनो जा बा काउन्सिल जा बेयाव HS पास नांखागौ स' बेनिफ्राय ग्रेड 1 बेनो जाबाय डिग्री फार्स्ट लेभेलनि दा पस्टआ बेबायदि दङ आरो देन दा बिनि एडमिटआ माब्ला मोनगोन स' बिनि एडमिटआ माब्ला मोनगोन एन्ड बिनि एग्जामा स' माब्ला जाथावगौ दा नोंथांमोना मिथिगौ जे फार्स्टनि जोङो सिलेक्सन प्रसेसखौ नायोबा जों मिथिबाय स्टेज 1 आवहाय रिटेन एग्जाम जागोन एग्जाम पास जाबासो काट अफ लानानै सेकेन्ड स्टेजाव लांगोन बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनखौ लांगोन दा फिजिकेल टेस्टआव हिन्जावफ्रा 16 हौवाफ्रा 26 km थाबायनांगोन अके बेनो जाबाय 4 घन्टायाव नोंथांमोना थाबायनानै कमप्लिट खालामनांगोन बेयाव जेबो एक्सिलेन्ट गैया टाइमिंजों गोरोबनांगोन जास्ट क्वालिफाइड नेचाराव अके देन बेखौहाय लाखांनाय लोगो लास्टआव हमना ला भाइबा एबा अरेल टेस्ट जुदि लायोबा नोंथांमोना अफिशियेल नटिसखौ मोनगोन देन काट अफ लानानै नोंथांमोननि साख्रि दा बे माब्ला मोनथावगौ दा नायदो दा जोङो बेखौ रायलायनो सिगां जों रेफारेन्स लानांगोन बेनो जाबाय एडिआरइ दा जोङो एडिआरइ 2.0 नि डेटखौ जों मोनखाबाय CM एनाउन्स खालामखाबाय बिथांमोना होग्रोसिगोन बेनो जाबाय साख्रि दा बेनो जाबाय जोंहा आसामाव गोबांथार जों आसामनि साख्रियाव एडिआरइआव जोङो मा BTC निफ्राय एप्लाइ खालामदों आरो BTC आव जों बेयाव माने एडिआरइआव साख्रि मोनोबा BTC आव पस्टिं जानो हाया बेखौ मिन्थिखागौ जोङो आसामावसो जागोन नन BTC आव जों जागोन डेट मिन्स अके अब्ला स' नोंथांमोननि एग्जामा 15 सेप्टेम्बराव जागोन बेनो जाबाय ग्रेड 3 हिसाबै जागायसिगोन एन्ड बेनिफ्राय अक्ट'बरसिम 27 अक्ट'बरसिम ग्रेड 4आ जागोन अके हमना ला 20 अक्ट'बरनिफ्राय 27 सिम अब्ला सेप्टेम्बरनिफ्राय बे अक्ट'बर मोननै दानखौ बिथांमोना एडिआरइआ आवग्रिखाबाय स' अब्ला BTC नि फरेस्टआ माब्ला जागोन स' BTC नि एग्जामा माब्ला जागोन बे नोंथांमोना मिथिगौ जे आगस्टआव जों हमना ला एक्सपेक्ट खालामदों नोंथांमोननि एग्जामनि एडमिट मोननायनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव एबा जायखिजाया साख्रि BTC आव देन बिनिफ्राय नैबे सेप्टेम्बरनि 15 नि सिगां फरेस्टनि एग्जामा जानांगोन जुदि जायाबा डाइरेक्ट नभेम्बर अके नभेम्बर बेनिफ्राय डिसेम्बराव जानायनि चान्स मानोना बाथ्रा जाहैबाय अक्ट'बरसिम एडिआरइ एग्जाम लाखागोन नालाय अब्ला नैबे BTC केन्डिडेटआबो गोबां एडिआरइ एग्जाम होगोन अब्ला डाबल एग्जाम कन्डाक्ट खालामनो हाया अके दा बेखायनो प्रब्लेमा बेनो जे जोंहा हमना ला सेप्टेम्बर अक्ट'बराव BTC आव जायो बादिखौ नुदों दा BTC आव जानायनि एग्जाम जानायनि चान्सआ बे आगस्टनिफ्राय 15 सेप्टेम्बरनि सिगां जानांगोन कन्डाक्ट जानांगोन होमबासो माने चान्सेसा दं एग्जाम कन्डाक्ट खालामनो हानाय स' जायफ्रा बुजिबाय नोंथांमोना मिथिखाबाय जे एग्जामा काउन्सिलावबो जानो हाया बेनिफ्राय स्टेटआवबो जानो हाया मोनसे समाव के डाबल एग्जाम जानो हाया देन नोंथांमोना बुजिबाय स' बिनिफ्राय ग्रेड 3 स' ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 BTC आवबो साख्रि ओंखारनांगौ होननानै गोबां सर्सनिफ्राय मोनगासिनो दङ आरो बिथांमोना रिसेन्टलि आसामनि चिफजोंहाय डिसकास खालामनाय मोनसे फेसबुक सर्सआव होदों जे बिथांमोना थाखानाय ग्रेड 3 खौ साख्रि होनो प्लास आरो पोस्ट ग्रेड खालामनो गोदान पोस्ट सोरजिनो बिथांमोना सावरायनाय हाबाफारिखौ बिथांमोना लादों दा बेखौ नायोबा एडिआरइ बायदि बिथांमोननि BTC निफ्रायबो ग्रेड 3 ग्रेड 4 पस्टआ फैनांगौ गैयाब्लाबो 3000 नि खाथियाव पस्टआ थानांगौ आरो नोंथांमोना BTC आव साख्रि मोनोबा अनलि BTC आवनो पस्टिं जागोन नोंथांमोना मोनबा डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो नोंथांमोना ट्रेन्सफार जालाय पस्टिं जालाय जाबाय थागोन अके स' दानिया एडिआरइआव मोनोबा स' एडिआरइआव मोनोबा नोंथांमोना BTC आव अके BTC आव पस्टिं जाया माने BTC आव जानो हाया BTC एग्जाम कन्डाक्ट खालामखागोन माने काउन्सिलनि थाखाय आरो स' बेखौ बुजिबाय
दा नोंथांमोना बुजिबाय एसेब्लाबो आइडिया मोनबाय जानांगौ जे नोंथांमोना बेबादि कन्डिशनाव नेक्स्टआव एग्जाम होनो थांगासिनो दङ। दा लास्टआव टेट क्वालिफाइड जानाय। स' टेट क्वालिफाइड जानायफोरा नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन एलपि स्कुल बेनिफ्राय इउपि स्कुलावहाय नोंथांमोना खालामबाय एबा खालामखांबाय, रेंक वाइज नोंथांमोना थांबाय। स' बिनि टटेल पस्टआ जों सर्सआव मोननाय बादिबा जोंहा 1216 दङ। अके, स' बिनि गेजेराव मिडियामा गोबांथार दङ, मोनथाम मोनब्रै दङ, जेरै हमना ला बर' थाबाय, एसामिस थाबाय, हिन्दी थाबाय, अके, हमना ला बेंगलि थाबाय। स' बेबादि रोखोमै जों मोनब्रैखौ लाथ'बाय आरो जास्ट जों लाथ'बाय मोनब्रैखौहाय अफिसियेल नटिस फैबा जों गासैबो मोनबावगोन। स' दानिया बेनिफ्राय 1216नि गेजेराव सर्सआव मोननाय बायदिब्ला दा अफिसियेल नङा, अफिसियेला उनाव फैगोन। दा बेयाव जों मोननाय बादिबा इउपि स्कुलावहाय पस्टआ एसे खम थागोन बायदि होनना खोनादों। बेनो जाबाय नोंथांमोना 400नि खाथियाव थागोन। एन्ड बेनिफ्राय एलपि स्कुल होनोबा 900नि खाथियाव थागोन। आरो बेयाव गोबांथार मिडियाम दङ, जेरै बर', एसामिस, बेंगलि, हिन्दी। स' बेफोरबायदि माखासे मिक्स लेंगुवेज दङ, मिडियाम दङ। दा बेखौ राननाय जागोन। दा बबे मिडियामाव बांसिन पस्टआ फैगोन बेनि रोखा जाथ'वाखै। आरो जेब्ला अफिसियेल नटिस मोनगोन जे BTCनिफ्राय, अब्ला नोंथांमोना चेनेलावबो मोनगोन, प्लास अफिसियेल साइटआवबो नोंथांमोना मोननो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रि, दा साख्रिया माब्ला मोनगोन एबा एपइन्टमेन्ट लेटारखौहाय माखासे नर्म्सनि गेजेरजोंहाय होगोन नालाय, मानोना गासैबो डकुमेन्ट्स भेरिफाइड जाखाजोब्बाय। दा बिथांमोननिखौ नायोब्ला आसा खालामनो हायो 15 आगस्टनि सिगां होनो हागौ। मानोना 15 आगस्ट, 26 जानुवारि बेफोरबायदि माखासे इभेन्ट्सआवहाय फेमास डेयावहाय माने साख्रि होनाय माखासे गभर्नमेन्टआ हाबाफारि लायो। दा जियानो जा नेक्स्टआव लोगो मोनगोन, जेब्ला गोदान आपडेट फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन।